कसारिपारा गामिनि गोदानै सायख'जानाय नेहाथारि दिल बाहादुर सरगियारि आरो एक्स BSF आरो आंनि आगसिथिं दङ आफादगिरि कसारिपारा गामिनि दिपेन बसुमतारी आफादगिरि आरो बिथिं आंनि आगदाथिं दङ दिल बाहादुर सरगियारि कसारिपारा गाहाय नेहाथारि बरिया जादों आरो जों एकदम साहा खर' थांनि दा साहा खर'निफ्राय हाबबोलायनोसै जोंनि प्रग्रामा मोजाङै सोलिबाय थादों बरिया मिजिंथियो बेबायदिनो मोजां आरो बारग'लांगोन होननानै नै आंनि 5थि खोन्दोखौ आं बेखिनियाव जागायलायबाय नोंथांमोना थारैनो 4थि खोन्दोखौ नायना मोजां मोनदों जानांगौ आरो 5थि खोन्दोआवबो बेबायदिनो मोजां मेथाइ खोनानो मोनगोन कसारिपारा गामिनि रायजो राजाफोरा मोसानाय रंजानाय मेथाइ खुगा मेथाइ जाय खुगा मेथाइनि थाखायनो आङो दिनैनि भिडिअखौ बानायनायनि ओंथिया बेफोर खुगा मेथाइखौ आं उन्दैनिफ्राय खोना जिहेथु जोबोर बोदोर जाना दङ ओंखायनो बेफोर खुगा मेथाइया जाहाथे अराय गोजोर जाना थाथों बेनि थाखायनो आं भिडिअखौ खालामनानै नोंथांमोननो दिन्थिदों आरो बे भिडिअखौ आङो जिहेतु इउटिउबाव आपल'ड होगोन इउटिउबाव जाहाथे बेफोर मेथाइखौ इयुनसिमबो मोनबाय थाथों आरो लिरना दोननायनि बेबस्था मोनसे आं खालामनो थिनदों जिहेतु आंनि खावलायनायखौ थारैनो लाखिगोन मिजिं थिनानै आंनि भिडिअखौ आङो बेवहाय जागायबाय आरो जों दा नैया साहा खर'थार जोंनि कसारिपारा गामिनि भकतपारा हालामनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बयनिख्रुइबो साहाथार न'खराव बे जाबाय हिरामन माजिनि न' बिसोरनि न'खराव जों फैदों दा बैसागो मागिनो रायजो राजाफ्रा नायदो बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जागायबाय आच्छा नैया जोंनि गामिनि साहाथारनि न'खर हिरामन माजिनि न'खराव हाबनायखौ फोजोबबाय आरो एबार नैथियाव हाबनो सानदों लेङाइ गोथारै आहिराम सरगियारिनि न'आव हाबनोसै नोंथांमोना नायदो दा आरो आंजों दङनाया बिष्णु प्रसाद बसुमतारीनि एसे फेस्लायै बुंनाय एसे खोनासंदो आरो एसे रंजादो नोंथांमोनाबो আমি এটা আজি তিনি बर' आं रोंजोबो आरो मा बुंदों आरो ओइ बांला करि आं बांला करि दा समल दा बैसागो माबा रंजानाय बाजानाय जों खालामदो बाजादोबो रंजादोबो बाजादोबो ओइ आरो माबा मोनसे माने जोंनि उत्सा आरो बे रायजो आरो रंजा बे माबा मोनसे माखानाय मुसुरनाय दामनाय देनाय खालामदों आरो बेखौसो बेसो माने बोखागो आरो बोखागोनानै बुङो माथोखौ मोजां क्लियार खालामनो हाया थारमाने बे माबा बुंनो माबा आसासो बारा थांगोन थारमाने उन्दैनिफ्रायनो बे माबाया दङ आरो बिथाङा दा माय लाफागोन आरो सुखुदार बारायदों आरो बे न'आ गांसेयानो आरो न'आ खाथे तेङावबो आंबो न'आ खाथे बान्दागुरिनि ओइ भेटेनारि तेङाव आरो आं बे न'आ खाथे आरो गामि मोनसेनि आरो ओइ गिदा बुंबाय आरो
थेवबो दा बेयाव दा हाबनानै जागा गैया इमान सिथ्लाया फिसा गतिके जों बाहेरायाव थानानै फंनैसो आरो बुंबावबा गाहाम नांगौ सेसाला आरो তেওঁলোকৰ सेसाला बे दिगदार जादों आरो अयथान्थ' दिगदार जादों आरो बेफोर खास्ति मोनो आरो बेनि कारणाव दा सेसाखौ खास्तिखौ नांगौ आरो गैयाबाबो दुइ 100 जन मानसि जमा जागोन बेनि थाखाय बे सेसाखौ नांथारगौ आरो बेयावसो आरो सेसा नांगौ आरो रायजो आरो रजाखौ खानसेनि माने दरकार जायो बेयावनो नांगौ आरो दा आरो मा बुंगोन आरो दा बयबो गामियाव बे जोंनि बे मंगलदै ओनसोलावबो बिदिनो माने अनेक धरনের बिहुबो नित्य खालामदो आरो बे बर'फ्राबो नित्य खालामदो बिदिनो जों घरे दले सेसाला गादो आरो दा बिदि खालामदो आरो बेनो आरो मा बुंगोन आरो बे जुमायखौ लोंबाय जुमाय दङ जुमाया बे घरे दङ आरो बेनि बाहेराबो आरो बिसोर माने बै बायना लोंग्राफ्रा लोंफायदो माबा माने सबाइनिफ्राय लाबोदो बेलपारानिफ्राय लाबोदो गेलानिफ्राय लाबोदो बिदि सिखाव खामि लानानै लोंफायदो आरो बे अपर्बनि न'आव बेलाय जुमाय जासिबाय थादोंमोनलै माइ बैसागु बोथोरनि बिदिया बे आंबो लोंदो आरो जोंनि बांलाखराव बहुत दाम बे गिलासि जिमायाव 12 टका लायो 12 टका लायो सेरेबा 45 टका लोंनाय लोगो गगा मोनो बिदिबा बेयाव दा फ्रि मोनला गाहाम फ्रि हुगां लोंनाय बार' नोंथां गासै दंना ला माबाया लोगो मोनदों गारामाखौ पुरा माने हुलांदो आरो बे मैला सुला गैला आरो बे बर'नि माने पियर बे जोंनिफ्राय हारसाफ्रा सेनानै लोंदो आरो दा सेनानै लोंबाय आरो इन्टारभिउ जोबाखै बेलाय पुरा बरिया मोदोमदों खिन्थु नाया बैसागु बोथोरनि दिनै माने बेयो जौ रोसि कालसार बर'नि कालसारखा बे नङा होमबा बेलाय माने जोङो दायो खालामदों फोथांना लाखिनांगोन लाखिनो थाखाय जौखौ लों नाथाय जोङो जौजों लोंजानो नाङा नङा होमबा आरो आं बुंगासिनो दङ आवगायनि बायदि जौनि फुख्रि बेदरनि आलि ओंखामनि आखाइ बे गैलिया बर'नि गेजेराव जास्ट जोङो हारिमुखौल'सो लाखिनो थाखाय जोङो बेखौ दिन्थिगासिनो दङ बेनि ओंथिया बे नङा जे जोङो जौ लोंनानै गोलैना थानांगौ बेखौ जोङो बुंनो नागिराखै जास्ट बे बैसागो बोथोराव आरो जों जौ लोंदों नाथाय जौआ जोंखौ जाहाथे लोंनो नाङा आं बेखौनो मेसेज होदों नोंथांमोननि सेरावबो जौखौ लों नाथाय जौजों लोंजानो नाङा आरो फैलायबाय नैया आच्छा बे लेङाइ गोथारैनि न' नङा होमबा लेङाइ गोथारैनि न' बेलाय कचारि पारा गामि दिन्थिनि बेलाय नै आं बुंदोंमोन ना सुपार हिट होननाय सोदोबखौ दा बाहायजासिगोन दावखोबाय बयनाबो इसे बोलो फैबाय लाजिनाय गैया जाबाय गोसोआ दुंबाय दासो इन्टारेस्टआ बारिबाय आरो सुपार हिट होननाय सोदोबा जाबाय नोंथांमोना नुबाय नै आङो दिन्थिनो हादों नोंथांमोननि सेराव गाहाय नङा बे लेङाइ गोथारै कचारिपारा गामि भकतपारा हालामनि सिङाव थानाय न'खराव हाबफैदों जोङो नायदो नोंथांमोना सुपार हिट बरिया Bye-bye.
नङाबोला रायजो जाया आं नङाबोला संसाराव थानाय नङा सैलै आगै बिदि दं आंलाय हौवा बायदि आंलाय नङा आंलाय रायलाय आंलाय नङाबोला रायजो जाया नों नङाबोला संसाराव थानाय नङा नैया जोबलायबाय लेङाइ गोथारैनि न'खराव एबार आरो न' सेरनिनो गजेन सरगियारिनि न'आव हाबहैलायनोसै नोंथांमोना नायलायदो जोबोर हिट जाबोबाय जाबाय हिट नङा सुपार हिट जादों आरो बेनिख्रुइबो बांसिन जागोन नोंथांमोना नायबाय थादों दासो दावखोजोब्बाय एमाव राजाया एसे एसे आरो एमाव राजाया दावखोआब्ला लाजिनायबो फैयो आरो दा लाजिनाय गिनाय जेबो गैलिया पुरा हगारसारना होदों नोंथांमोना नायदो बेलाय नोंथांमोना नुदों आं दिन्थिनो हादों बेबायदिनो थारमाने बरिया जोबोर गोजोननाय मोन्दों आङो आरो बेबायदिनो सोलिबावगोन मेथाइफोरखौ आं मोनजोबनो हायाखैब्लाबो जाखिनिखौ एसे दिन्थिनो हादों नोंथांमोननि सेराव आं गोजोननाय मोन्दों कमप्लिट जायाखै मेथाइफोरा जाजोबगोन लासै लासै दासो 6-7 घरल'सो हाबदोंथ' खोनासंलायदो आरो न'खरसेनाव फैलायबाय जोङो नैया Sana. Boriya metai. Kalmansi. आरो फैबावदों नैया बरिया नै आंनि बाथि खोन्दोखौ आं बेयाव दोनथ'लायबाय
मिजिंथियो नोंथांमोना आंनि बे खोन्दोखौ नायनानै थारैनो मोजां मोनदों आरो मोजां मोनमारदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालामना हो नोंथांमोननि लोगोफोरनो आरोबाव नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला बड'सा प्रडाक्सन इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्ला गोदान गोदान आपडेट मोनबाय थागोन आरो आंनि भिडिअखौ आं बारा गोलाव खालामालासैनो 15 मिनिट जाबाय जिहेतु 6थि खोन्दोखौ नायलायदो नोंथांमोना जोबजासिम नायबाय था खोन्दोफोरखौ नुजोबगोन गामिनि न'खर न'खर हाबनाय जों कसारिपारा गामिनि भकतपारा हालामनि सिङाव थानाय आरो आंनि बाथि खोन्दोखौ आं बेयावनो फोजोबनोसै बाथि खोन्दोखौ गोलाव खालामालासे बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों साबायखर